Hello logofer, good morning to you all logofer. नोंथांमोननि थाखाय फिन खेबसेबाव मोनसेबाव भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर जोबोद इम्परटेन्ट भिडिअ लोगोफोर आरो रंजाथाव भिडिअ लोगोफोर खुसिनि भिडिअ लोगोफोर थ' बे भिडिअ'आनो जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो नुबाय जानो हागौ थाम्बनेइलाव नायनानै सिनायखाबाय जानो हागौ जे मानाबिर बसुमतारी बिथाङा चेम्पियन जानानै फैबाय माने साफ U19 नि UF नङा आरो U19 नि चेम्पियनशिप जानानै फैबाय आरोना इन्डियाननि टीमाव आरोना थ' लोगोफोर जोबोर गोजोनथाव खौरां लोगोफोर बेनो जे जोंनि बर' हारिया बेफोरबायदिनो आवगायलांनो हानांगौ आरो दाखालिबो सासे नोंथांमोना जे बरायबाय बेखौथ' आं नामखौ बावबाय थ' आं भिडिअ बानायदोंमोन खोमा गाहायनि भिडिअफोराव नायबानो जाबाय अब्ला नुगोन आरोना थ' बिथाङा सासे चेम्पियन जानानै फैबाय आरो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो गोग्गाथाव बाथ्रा आरोना थ' लोगोफोर आं जोबोद थेंक्स गिभिं होयो बिथांखौ मानो होननानै बुङोबा जोंबो गनायनांगोन जों बर'फ्रा गासैबो गनायनांगोन मानो होननानै बुङोबा जोंनि बर'आव बहुद दावगालांगासिनो दङ नंगौना नङा जोंनि बर'आव बड'लेण्ड गैया नाथाय जोंहा जोबोद नाजानाय दङ जोंनि बर'आ आरो बड'लेण्ड मोनबावोबा मा जाबावगोन आरोना बुंनो हाला थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे बेयो मोनसे जोंनि लेसन जे बेयो जोंनि मोनसे गोग्गाथाव बाथ्रा जे जोंबो आरोबाव बांसिन माने नाजानांगौ आरोना माने मालाय हारिफोरखौ देखायनो थाखाय जोंबो आरो बांसिन नाजानांगौ आरोना अब्लानो जों सानसे समाव जों बड'लेण्डखौ मोननो हागोन आरो बेयावहाय रावबो स्टप खालामनो हानाय नङा रावबो लिडारफ्रा स्टप खालामनो हानाय नङा सोरबा मामायाबो स्टप खालामनो हानाय नङा आरोना जेन'बा मानो होननानै बुङोबा डाइरेक्ट दिल्ली पर्टनिफ्रायनो जोङो बड'लेण्डखौ होगोन डाइरेक्ट आं सानो आरोना जोंनि बर'आ खौसे जायोबानो जोंनि बड'लेण्डआ नै जोंनि खाथियावनो आरोना मानो होननानै बुङोबा जोंनि बर'आ दिनैसिमबो खौसेथि गैया मोननै मोनथाम पार्टि थायो दाबो माने पार्टिजों पार्टि सैलाया नै बेफोरबायदि आरोना न' खाथिनिजों न' खाथि सैलाया बाजार दखान होन गावजों गावल' बायलायो जे इउपिपिएलनि दखानबा इउपिपिएलल' हाबो जे बिपिएफनि दखानबा बिपिएफल' हाबो जोबोद असान्थि आरोखि ना जोबोद लाजिं जोंनि बर'आ गावजों गावनो बेफोरबायदि माने पलिटिक्सनि थाखायनो माने इलेक्सननि थाखायनो जे पार्टिनि थाखायनो बेफोरबायदि खामानिखौ मावो आरोना बेफोरबायदि गोसो गाज्रि जानांगौ जायो आरोना थ' मानो वाइ पार्टि मिन्स वाट माने पार्टिया जाहैबाय मोनसे बेयो पार्टि बेवहाय नोंहा जेबो दुखु जाफानांगौबो गैया जेबो रागा जोंफानांगौ गैया नै बेफोरबायदि आरोना पार्टिया मोनसे पलिटिक्स पार्टिया थ' बियो मोजां मावगोनबा बियो मोजाङै बुंदोंबा मोजाङै मादोंबा बियो देरहागोन आरो बियो मोजाङै मावोब्ला आरो बियो फार्स्ट टार्म जोबनानैबो आरो फार्स्ट टार्म मावनो मोनबावगोन आरोना थ' बेनो आरोना लोगोफोर पलिटिक्सनि मोनसे पलिसिया माने नोंथांमोननो खोन्थाहरबाय जायफ्रा माने मिथियामोन दायो मिथिबाय जानांगौ थ' लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर आरो मोनसे बाथ्रा जे जों फरवार्ड खालामहराबा रावबो लिडारफ्रा माने साक्सेसफुल जानो हाया रावबो लिडार जानो हाया मानो होननानै बुङोबा जों पाब्लिकआसो माने जों लिडारफोरखौ सायख'यो नंगौना नङा भट होनानै बेयो जोंनि सायाव थ' थेंक इउ स' माच लोगोफोर लाभ इउ अल लोगोफोर एन्ड नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर आं दानो थाबैनो भिडिअ लाबोनो नाजाबावगोन थ' थेंक इउ स' माच लोगोफोर बेफोरबायदिनो मोजां भिडिअ लाबोबाय थागोन थ' बाय बाय लोगोफोर सि इउ अन द नेक्स्ट भिडिअ